एक्सट्रा फैसाखौ स्पन्सारखौ बोरै मोनगोन मा खालामोब्ला स्पन्सार बानायनो हागोन बिनि फारसे आं नोंथांमोननो खिथानो नागिरदों। साबस्क्राइब खालामनानै ला डिबि टेक्निकेल इउटुब चेनेलखौ आरो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अल होनानै ला। खुलुमबाय, नोंथांमोना दायो नायगासिनो दं डिबि टेक्निकेल इउटुब चेनेल। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानांगौ माखासे इउटुबारफोरा एक्सट्रा फैसा खामायगासिनो दङ। बोरै खामायो होनना बुङोब्ला नोंथांमोना एसे एनै खोनाबायबो जानांगौ, स्पन्सार मोनो खायफा, माने स्पन्सारजों एक्सट्रा फैसा खामायनो हायो। आरो सोरबा बिदिनो स्पन्सारनि बाहेराबो माने गुबुन एप्सफोर दङ। बै एप्सखौ माने प्रडिउस खालामोब्ला, माने आपडेट होयोब्ला, प्रमोसन खालामोब्ला फैसा हरो आरोना बै एप्सनि कम्पानिफोरा। दा नोंथांमोनाबो बैफोर एक्सट्रा फैसाखौ स्पन्सारखौ बोरै मोनगोन, मा खालामोब्ला स्पन्सार बानायनो हागोन बिनि फारसे आं नोंथांमोननो खिथानो नागिरदों। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय। सोरबा जोबजासे नायालासिनो भिडिअखौ गेजेर ससेनिफ्राय काट खालामनानै लास्टखिनिखौल' नायनानै कमेन्ट हरो। दा गोबाङानो बिदि कमेन्ट हरनानै बुजिनो मोना। दा नोंथांमोना बिनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजिगोन आं नोंथांमोननो मा फोरमायनो थांनो नागिरदों। आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना अब्लासो बुजिगोन स्पन्सारखौ बोरै मोननो हायो, स्पन्सार भिडिअ बानायब्ला मा लाब जानो हागौ नोंथांनि थाखाय। दा नोंथांमोना स्पन्सार लानोब्ला माने नोंनि चेनेलाव मोजां भिउस फैबाय थानांगोन। दा भिउसजों लोगोसे नोंथाङा डिसक्रिपसनफोरखौ मोजां लिरब्लानो जाबाय। डिसक्रिपसनाव नोंनि जिमेल आइडि, नोंनि चेनेलाव नोङो जि जिमेल आइडिजों नोङो चेनेल खुलिदों बे चेनेलनि जिमेल आइडिखौ होनाङा। नङाब्ला नोंनि चेनेलखौ माने बिसोरो माखासे हेकार्सफोरा माने हेक खालामनो थाखाय एसे चान्स लायो नालाय। दा बिनिखायनो नोंथांमोना गावनि चेनेल खुलिनाय जिमेल आइडिखौ होना बेलेग मोनसे जिमेल आइडि खुलि, बेनिफ्राय डिसक्रिपसनाव हो, बेनिफ्राय एबाउटआवबो होनानै लाब्लानो जाबाय माबाखौ जिमेल आइडिखौ। बिजनेस इनकुवारि बेफोरबायदि होनानै लिरनानै ला डिसक्रिपसनाव, ओमफ्राय एबाउटआवबो हो। अब्लानो माने नोंथाङा स्पन्सारखौ मोनबाय थानो हागोन आरोना। मोजां भिउस फैबाय थाबानो बिसोरो हरखायो स्पन्सारखौ। दा बिदिनो गोबां माने माबा फैयो आरोना, स्पन्सार फैयो, बिनमो फैयो, विन्जो फैयो, रमि इग्लि फैयो, रमि अला फैयो, रमि नबुल, अनेक फैयो आरोना स्पन्सार। दा बेफोरनि सायाव भिडिअ बानायब्ला नोंथांमोननि खोथा आरोना। माने नोङो हमना ला नोंनिया गोबां भिउस थांगासिनो दङ, बे भिउसनि फारसे नायनानै बिसोरो स्पन्सारखौ हरो। माने जिमेलखौ चेक खालामबाय थानांगौ। दा बेफोरबायदि डिसक्रिपसनाव माबायदि नोंथाङा नोंनि जिमेल आइडिखौ होनानै लानांगौ आं बेखौ खिथालांगोन नोंथांमोननो। ओमफ्राय एबाउटआवबो माबायदि स्पन्सार मोननो थाखाय माबायदि जिमेल होनांगौ बेखौबो आं खिथालांगोन। दा नोंथांमोना जोबजासे नायदो भिडिअखौ। बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माने स्पन्सार लायै स्पन्सार दै, अबेबा स्पन्सारा फेकबो थायो। दा नोंथांमोना नायनानै बानायबानो जाबाय स्पन्सारखौ। ओमफ्राय जिमेल आइडिखौ चेक खालामबाय था आरोना। जिमेल आइडियाव बिसोरो मेसेज हरो। दा नोंथांमोना आं खिथालांसै माबायदि मेसेज हरो, नोंथांमोना भिडिअखौ माबायदि बानायनांगौ। बिदिनो नोंथांमोना बिसोरो बुङो नोङो आंजों बेसां फैसायाव स्पन्सार खालामनो हागोन बिदि होननानै कुइसन खालामगोन। ओमफ्राय नोंथांमोना बुंबानो जाबाय नोङो बेसाङाव स्पन्सार खालामनो हायो, नोंथांनि बाजेटखौ बुंदो। ओमफ्राय उनाव जायोब्लाथाय नों बानायदो आरोना स्पन्सारखौ। बिदिनो एक्सट्रा फैसा मोनो गोबां इउटुबारफोरा। दा नोंथांमोना नुखाबायबो थायो। सोरबा भिडिअनि गेजेरावबो नैबे प्रडाक्टखौ बायोब्ला नोंथांमोना बिराद मोजां बे प्रडाक्टआ बिदि होननानै बुङो। सोरबा एडभार्टाइज बायदि खालामोना गेजेर ससेयाव। दा बेनो आरोना स्पन्सारा। आरो एक्सट्रा अनेक रोखोमनि स्पन्सार दङ, अनेक रोखोमनि माने प्रमट खालामनो होयो इउटुब चेनेलाव। अनेक रोखोमनि बिदिनो प्रडाक्टफोर गोबां कम्पानिफोरा बेफोरबायदिनो हरो आरोना। दा बिनि थाखाय जोङो इउटुबनिफ्राय एक्सट्रा फैसा मोनो। थ' बिदिब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थालांसै। बिदिबा फैदो मबाइलनि स्क्रिनाव। दानिया फैबाय जोङो मबाइलनि स्क्रिनाव। बेनिफ्राय नोंथांमोना गावनि इउटुब स्टुडिअ होननाय मोनसे एप्स दङ, वाइटि स्टुडिअ। बे वाइटि स्टुडिअखौ अपेन खालामनानै लाग्रोदो। अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नायनो हागोन ओरैजाय नारखोनानै नैबेहाय नायदो, हिन्जाव लानानै गोबोरखि गारनांबाय। आं बेहाय क्लिक खालामसै। बेहाय क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नोंथांमोना टप साइडआव नायबानो जाबाय, पेन्सिलनि सिन दङ बेहाय थु। बे पेन्सिलाव थुखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नायनो हागोन डिसक्रिपसन होननाय दङ, बे डिसक्रिपसनाव थुदो। डिसक्रिपसनाव थुनानै नै आं मा लिरदों बेवहाय बिजनेस जिमेल,
द बड' कापोल 124@gmail.com माने आंनि भिउसखौ मोजां थांनाय नुयोब्ला आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला गुबुन गुबुन कम्पानिया बिदिनो गावनि प्रडाक्टखौ एडभार्टाइज खालामनो होगोन आरोना स्पन्सारनि थाखाय बिथांमोना आंनि जिमेइलाव मेसेज खालामगोन दा माबायदि मेसेज खालामो नोंथांमोननो खिथानोसै आङो नोंथांमोनाबो डिसक्रिपसनाव बेफोरबायदिनो लिरनानै लाब्लानो जाबाय दानिया फैबाय जोङो जिमेइलाव नोंथांमोननो जिमेइलखौ देखायनोसै आङो चेक खालामनानै नायनो हागोन नोंथांमोना नै जिमेइला बिदि फैयो नैबे मम' मि नै बिदि फैदोंमोन नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय नायदो लोगोफोर नै बिदि मेसेज हरो आरोना बेहाय नोंथांमोना फन नाम्बार हरनानै आङो डाइरेक्ट वाट्सएपजोंसो रायलायो होननानै लिरना हरदो होमबानो जाबाय आरोना बिदिनो होमबाना नोंथांमोना स्पन्सारखौ लानो हासिगोन बिनि उनाव नोंथांमोना नैबे क्रम ब्राउजाराव फैफिन क्रम ब्राउजाराव फैनायनि उनाव नोंथांमोना एबाउटआवबो लिरनानै दोननो हायो माने एबाउटआव लिरनानै दोनोबा बिथांमोना एबाउटआवबो चेक खालामो हमनानै ला दायो नोंथांमोना एबाउटआव लिरनानै दोननो थाखाय नैबे ओरै जुम खालामबाय नैबेयाव डलारनि खाथियाव एसनि खाथियाव नै मोनसे बिबार बायदि दं हाथरखि बायदि नैबे नैबे हाथरखि बायदियाव थुखांनायनि उनाव बेखौ आं दायो जुम आउट खालामसै नै जुम आउट नैबे जुम खालामफिनबाय आङो लेआउट ब्रेन्डिं बेयाव दंना बेसिक इनफ'आव बेसिक इनफ'आव थुनाय लोगो लोगो नै आङो डिसक्रिपसनाव लिरदों आरोना डिसक्रिपसनाव मा लिरदों आङो हेल' एभ्रिवान वेलकाम टु द बड' कापोल इउटुब चेनेल आई आपल'ड ब्लग एन्ड फानी भिडिअस The Bado Couple channel do for subscribe and press on bell icon any other. My business mail The Bado Couple 124@gmail.com नोंथांमोनाबो बिदि लिरनो हागोन आरोना माने बिदि लिरोबा एबाउट नोंथांमोननो एबाउट सेक्सनखौ देखायनोसै आङो माबायदि दा बड' कापोल सार्च खालामनानै नायनोसै आङो दा बड' कापोल सार्च खालामबाय बिनि उनाव नैबे दा बड' कापोलाव हाबबाय नोंथांमोननो नैबे चेनेलनि खाथियाव नैबे एबाउट नैबेयाव गासिबो नुजाजोब्बाय आरोना नै बिदि नुजायो आरोना दा नोंथांमोनाबो बिदि खालामनानै लाब्लानो जाबाय होमबाना माने डाइरेक्ट नोंथांमोनखौ जिमेइलाव कन्टेक्ट खालामहरगोन आरोना स्पन्सार होग्राफोरा थ' नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायनानै स्पन्सारखौ लानो रोंखासिगोन माबायदि स्पन्सार लानांगौ माबायदि भिडिअ बानायोब्ला माबायदि भिउस फैयोब्ला जोङो स्पन्सार मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आङो बिदिनो माने इउटुबजों रिलेटेड थानाय ससियेल मिडियाजों रिलेटेड थानाय मोजां मोजां आपडेट लाबोबाय थायो बिदिनो नोंथांमोनखौ आङो माखासे एक्सपिरियेन्स मोनबोनायखौ नोंथांमोननो आङो फोरमायनो नाजायो दा नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै गोबां सोलोंनोबो मोनगोन सोरबा बायदिया रोंखायोब्ला आंनाव कमेन्टबो खालामनानै सोंहर माने बे जायाखै होननानै खिथाहर आरो रोङैफोरा माने कुइसन खालामनानै सोंबानो जाबाय आङो नोंथांमोननि थाखाय बिदिनो लाइभ प्रुफ भिडिअ बानायनानै देखायबाय थागोन माने फोरोंगोन आरोना दा बेनोसै लोगोफोर जायफोरा लाइक खालामाखै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला एसे लाइक खालामना होदो लोगोफोरनो जेसेबां हायो शेयार खालामना होदो जाहाथे आंबो नोंथांमोननि थुलुंगा मोननानै बिदिनो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ बानायलांबाय थानो हायो गोबां बिदिनो भिडिअ बानायनांगौ दङ टेकनिकेलनि भिडिअफोर दा गरमनि थाखाय आङो न' सिङाव थाबाय थानो हायैखाय आङो औवा सेराव फैनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना दिनै जागोन नङा थ' बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन पिच आउट